गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों गाजा गोमजायै फालिदों खुंगा बाजब्रैथि सिसुफानि रायजोआरि श्री श्री लक्ष्मी फुजाखौ गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय तेलिसाल श्री श्री लक्ष्मी मन्दिराव देग्लाय सानब्रैनि मेरगोनां हाबाफारिजों खुंगा बाजब्रैथि सिसुफानि रायजोआरि श्री श्री लक्ष्मी फुजाखौ गाजा गोमजायै फालिदों गासै रायजो राजा आरो दैदेनगिरि मेलेमजिबिफोरनि मददजों गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों गुबुन गुबुन बोसोरफ्राव फालिबोनाय बादिनो देग्लायबो गाजा गोमजायै फालिदों मख'जाथावदि सिसुफानि रायजोआरि श्री श्री लक्ष्मी फुजाखौ गलाघाट जिल्ला तेलिसाल ओनसोलनि रायजो राजाफ्रा 1969 मायथाइनिफ्रायनो फालिबोदों आरो आथिखालाव बे लक्ष्मी फुजा फालिथाया आसामनि गेजेरावनो बयजोंबो मिथिजानाय मोनसे मुंदांखा लक्ष्मी फुजा फालिथाय देग्लाय बे लक्ष्मी फुजा फालिथाया बाजब्रैथि बोसोराव आगान होबाय बे खुंगा बाजब्रैथि लक्ष्मी फुजा फालिथायखौ सिसुफानि तेलिसाल ओनसोलनि रायजो राजाफ्रा 28, 29, 30 आरो 31 अक्ट'बराव सानब्रैनि मेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों बे फालिथायखौ लोब्बा लाखिनानै हारिमुआरि बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जायो लोगोसे खौरां मोननाय बादिब्ला जोबथा सान थामहिनबा 31 अक्ट'बर खालारखालि मोनाबिलि समाव एबा देंखो बिलिफाङाव बर'नि मुंदांखा देंखोगिरि निकिता बर'आ बाहागो लाफैगोन खुंगा बाजिब्रैथि लोखि फुजा 2023 मायथाइनि सानब्रैनि हाबाफारि लानानै जि जोंनि दिनै बे हाबाफारिया सोलिगासिनो दं दिनै थामथि सानाव दिनै सोलिगासिनो दङ जिहेतु जोङो जिबायदि गुबुन बोसोराव फालिबोदोंमोन थिग बेबायदि आसाखौ लानानै जों देग्लाय जि फालिदों जोङो जेसेबांखिनि आसा खालायदोंमोन जोंखौ जिबायदि मदद खालायदों रायजो राजा बेफार फालांगि होनो थाखाय फैनाय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जों बुंनो थाङोबा दिनै सारा आसामनि लवार आसामनिफ्राय हमनानै गुवाहाटी नलबारि बरपेटानिफ्राय गासैबो ओरैजाय आपार आसामनि जे जरहाट गलाघाट फारसेनिफ्राय जिबायदि जोंखौ मदद खालायदों बिथांमोननि हेफाजाबाव जों दिनै जिबायदि मोनसे खुंनो हादों बे जोबोद जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बेबायदिनो दिनै जोंनि जि थामथि सान बे साननैनि जि हाबाफारि जालांबाय बे जोंनि जोबोद माने गोग्गाथाव खारन जों जिबायदि आसा खालायदोंमोन माने गुबुन बोसोरनिख्रुइ थांनाय सानफ्राव जों नुनो मोनबाय जिबायदि मानसि गेदारिं जादों बेवहाय जों बुंनो थाङोबा फ्राय मैयानि सानाव जों जुदि नायनो थाङोबा 7,000 सुबुंफोरखौ जों बेयाव माने नुनो मोन्दों जोबोद गोग्गाथाव बाथ्रा बियो आरो जों बेखौनो खावलायगोन दिनै जोङो लोखि फुजा कमिटिनिफ्राय जे जोंनि जि आरोबाव दिनै आरो गाबोन जि जोंनि हाबाफारि जानो गोनां दंबावो बेखौ जों बयबो रायजोफ्रा माने दिनै जेरै जोंखौ मदद होनानै जिबायदि सान्थि मोनसे शृंखलाखौ लाखिनानै जोंखौ मदद खालायदों जेबो दावराव दावसि जायालासेनो गासिबो धोरोमनि मानसिफ्रानो जोंखौ जों मदद खालायदों बेहाय जों बयखौबो जों माने गोजोननायखौ जोंनिफ्राय जोङो जासिगोन आरोबाव आं बेखौनो बुंनो सानबावगोन माने जोंनि बेवहाय जि जों दा गोदो आबै आबौनिफ्रायनो 1969 मायथाइनिफ्राय जों बे लोखि फुजाखौ जों फालिबोगासिनो दङ बेवहाय जोङो दिनै जिबायदि मोनसे जों बेहाय परिबेसाव जोङो मोनसे आवगोलहाय जिबायदि खुंबोदोंमोन खिन्थु बे दिनै सोलायनानै जिबायदि महर मोनसे दिनै माने सारा आसामावनो मोनसे मुंदांखा मोनसे नैबे गलाघाट जिल्ला सिसुफानि ओनसोलाव जि लोखि फुजा खुंदों जोबोद जोङो माने बाख्नायगोन खारन जोंनि जे गासैबो माने धोरोमनि हमनानै गासैबो जोंनि बेफार फालांगिफ्रा मदद खालायनायनि उनाव बेखौ जोङो जाफुंसार होनो हादों होननानै जोङो बेखौ बुंनो थांबाबो जों माने बांद्राय बुंनाय जानाय जोंनि बेवहाय लोखि फुजाजों आसलते जोंनि नैबे सिसुफानि ओनसोलाव मैखोमै जोंनि बर' माने हारिया रायजो जानानै दङ आरो जोंहा बेहाव थारमाने बर' जाथि हिसाबै मोनफ्रोमबो बेहाय थानाय गासिबो रायजो राजाया मोनसे फोथायनाय दङ आबादजों जिहेतु जोंहा नांथाबनाय लोखि बिमाखौ मोनसे फोथायनायनि माबायाव माने मोनसे बयहाबो अनसायनाय दं दे गोसोनि साननायफोरखौ न'खराव बयबो थारमाने लोखि बिमाखौ फुजिनायनि अनगायैबो मोनसे राजुहुवा भाबै जों बयबो बेखौ माने सिबिनायजों लोखि बिमानि अननाय आरो सिबिनायखौ मोनगोन होननानै आसा खालायो आरो थिग बेबायदिनो बिमा माइनावआ बयखौबो बोर सारस्रियो जों बेखौ जों कमिटिनिफ्राय जोङो माने जोंबो आर'ज गाबो माने बिमा माइनावनि खाथियाव आरोबाव जों बेखौ बुंनो थांगोन जिहेतु जोंनि बेहाय थारमाने गोदोनिफ्रायनो जों फालिबोबाय थानायाव दिनैसिम बेहाय गिदिर मोनसे मेला दिनै फुजा होननानै नंला जों बेखौ मेला होननानै फोरबो होननानै जों बुंनो हायो खारन बेहाय गोबां मानसिया गेदारिं जायोबाबो जोङो बेहाय थारमाने जोंनि माखासे बेहाय आफादफोर दङ जेरै जोंनि बानजाय आफादनि अनगायैबो जोंनि बेवहाय नांथाबनानै थानाय जोंनि माने हारिनि जायफोर माने जोंनि
आफादारि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोननि जोंनि बे अफिसाव नांजाबनानै दं बिथांमोननि मददजों लोगोसे जोंनि गलाघाट जिल्लानि प्रसासन माने हमनानै लानानै बिथांमोननि मददनि गेजेरजों जिखिनि बेवहाय माने मोनसे परिबेस मोजां खालायनाय बेहाय जों बयनिफ्रायबो सहाय मोनो आरोबाव जेहाय जोंनि थारमाने हाजार मानसिया बेयाव गेदारिं जायोबाबो मोनसे बुस्थुखौ जोङो कमिटिनो बेखौ जों रोखायै बुंनो हायो बेहाय जोङो लोंनायनिफ्राय हमनानै माने जिबायदि माने गाज्रि आखु आखा बेफोरखौ जोङो गोदोनिफ्रायनो जों बेखौ जोङो माने एलाउ होखायाखै आरो बेबायदि सोलिबोआखै आरो भबिष्यतावबो हयथ' बे सोलिनाय नङा बेबायदि मोनसे सान्ति परिबेसाव जोङो बेखौ खुंनो हागासिनो दं आरो माने बेहाय थारमाने बुंनो थाङोबा गुबुन जाथिफ्राबो जोंखौ मोनसे फोथायनाय दं बेहाय जुदि फैयोबाबो मेलाखौ माने उपभग खालायनायनि अनगायैबो बेहाय जे बेबायदि मोनसे सान्ति परिबेस मोननो हायो बिथांमोना मोनसे फोथायनाय दं बेनिखायनो दिनैसिम जेबो बेबायदि दावराव दावसि जायाखै आरो आं बेखौ जोबथारनायाव बेखौनो खावलायबावगोन जे आरोबाव जे जोंनि साननैनि हाबाफारि दङ दिनैखौ लानानै जे गाबोननिसिम बेवहायबो जेन रावबो जेन माने बिदि मोनसे गाज्रि मोनसे परिबेस सृष्टि खालायालासेनो मोजां बे साननै हाबाफारिखौ मोनफ्रोमबो हाबाफारियाव जेन बारहोनो हायो बेखौ जोङो बयनिबो नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि जों बेखौ खावलायगोन जेन बयबो जेन मोजां जों सहयोग खालायनानै बेखौ जेन मोजाङै जों बारहोनो हायो आरो जोबथारनायाव बिमा मावनायनि अननाय आरो सिबिनायखौ बोरखौ बयबो मोननो हाथों बेखौनो आङो आंनिफ्राय खावलायगोन आरो बयनिबो जेन उनावबो जेन मददखौ मोनबाय थागोन बेबायदिनो जोङो उननि भबिष्यतबाबो जों बेखौ जेन बेबायदिनो मोजां सान्ति भाबे माने खुंलांबाय थानो हागोन बेखौनो फोथायनानै आंनि बुंनायखौ आं एसेयावनो फोजोबबाय। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना सिखिरि दख'ना आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दख'ना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।